जिउनि बे दिङाखौ लानानै बैथा जावलांगासिनो आं बे गुवार लैथोआव। समाव बुग्थिं जायो सागरनि ढौजों, समाव बुखारलांजायो गोब्राब बारहुंखा बारनायजों। हाहां हायाहां जायो, मेंग्लिलाङो रुवायलाङो। समाव खोमसि जोमैया साग्लोबफैयो, गिथाव बाथाव सोगोमो सार अन्थाइ। थलं थफं जालाङो आंनि नोंखौ फोथायनाया फोरबो, बायग्लिलांनो नागिरो फोरबो नोंजों खौसेथियाव थानाय बान्दोआ। जलांनो नागिरो फोरबो नोंजों अनलायनायनि दौलेंआ। गुवार लैथोआवबो खैफोदनि दानफ्रा बारहुंखा बादि फैब्लाबो, दुखु दाहाया जोमैफोर बादि साग्लोबफैब्लाबो, आंनि राहा गोथे जानाय समाव, आंनि रैखा गैयै समाव, नों इसोरा आंनो राहा होग्रा, नों इसोरा आंनो रैखा होग्रा। जेसेखि गिदिर लैथोनि ढौ बादि सैनांनायफ्रा फैब्लाबो, आंखौ नागारा जासे गिनाङा जासे गोबानानै लायो गावजों बे इसोरा।